बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' आङो सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय आरोना। थ' रायजोफोर आङो दा दंफैयो नै फोथारावसो एसे माने स्प्रे खालामदोंमोन। थ' माइयावहाय नोंथांमोननो आं एसे दिन्थिनि माइखौहाय नै जा बरिया जाखादोंमोन माइयालाय माने। थ' ओंखारबायबोमोन आरो नै माने माइया ओंखारबायमोन खिन्थु एम्फौ बादों माने दा माइया ओरैबायदि बरिया ओंखारबायमोन आरोना। थ' माइयाथ' ओंखारबायमोन नाथाय एम्फौ बिराद दं बेखायनो आङो एसे स्प्रे खालामबाय। दा जेनो हक थ' आङो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। इन्टारेस्टिं आपडेट जोङो बे साननैसोआव सावरायबाय थाखानाय पलिटिक्सनि सायावनो जोङो सावरायगासिनो दङमोन। दा जोंहा फाइनालि इलेक्सना सफैबाय। थ' जोङो बयबो भट होनो रेडि जानोसै आरो हरसेल'सै दा हराव सोरांबानो भटखौ गाबोनहाय जोङो थुनो मोनसिगोन आरोना। थ' आङो एसे भिडिअ टिप्स लानानै फैदों एबारावहाय माने तामुलपुर समस्तियाव जोङो एकदम कन्टेस्ट जागोनखौ नुनो मोन्दों। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखानाय जोंहा बेवहाय बिस्वजित दैमारि सार आरो लोगोसे जोंहा UPPLनिफ्राय थाबाय प्रमद बर' सार ना। थ' एकदम गुदुं गुसु आपडेट्स जोङो दा नेनानै दङ आरोना मा रिजाल्ट फैगोन एबारावहाय। आरो निस्सय बयबो भट होनो रेडि जानानै दङ। दा जोङो कन्टेस्ट जागोनखौ एसेब्लाबो मिथिनो मोन्दों ना। थ' सोर देरहायो जोंनो समा खिन्थासिगोन आरोना। थ' आङो एसे दाखालि माने केम्पिंआवहाय प्रमद बर' सारा मा बुंलांनाय आङो एसे बे भिडिअ क्लिप्सखौनो नोंथांमोननो लानानै फैनाय जाबाय। थ' 12तासो सिट लानानै बा मासि लानानै देरहासार जागोन जाहैदों। थ' बेसेबां सैथो जोंनो समा खिन्थागोन। थ' एसे भिडिअ क्लिप्सखौ आङो होलांदिनि आरोना। थ' बिदिब्ला आङो भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय। बे समाव जों मानगोनां बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर' बिथांनिसिम मिथिगोन सार मा बुंगोन जिहेथु दिनै रोजा रोजा सुबुंफोरा तामुलपुर समस्तिल' नङा सारा BTC-आवनो जि 15ता समस्ति दङ बेवहाय UPPL हान्जाखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनो आरो थांनाय बिसायख'थियाव माखासे षड़यन्त्र खालामनानै UPPL-खौ फेजेनदों होननानै रायजो राजाफ्रा रागा जोंनानै दङ। दा नंखायनो नैबे बिसायख'थियाव खाबु मोननायलाय बयबो हारिनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों आरो UPPL-आ 12 मासि मोनना देरहागोन 12। सार मा बुङो जिहेतु दायो जिहेतु बिसायख'थि लानानै मैया बावै जिहेतु क'क्राझाराव नोंथांमोननि जि बिजाथि राजु कुमार नार्जारि बिथांनि गारिखौ जिहेतु दुथांफोरा गाग्लोबदों मा बुंसै बिसोरो जेनसिगोन होननानै गिदों आरो गिनानैनो बेफोरखौ खालामदों। दा बेबायदि खालामना जेबो लाब गैया। बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा जायफोर हिंसा खालामो बेखौ मोजां मोना। जाय गोजोनै थायो जाय रायजो राजाफोरजों अनलायनानै थायो बेखौसो मोजां मोनो आरो UPPL हान्जाया गोजोननि हान्जा खौसेथिनि हान्जा बयबो हारि माहारिखौ अननो हाग्रा हान्जा बेखौ बयबो मोजां मोनो। सार मा बुङो नोंथांनि कन्टेन्सआव जिहेतु नोंथांनि एगेन्स्टआव जे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा जिहेतु बेवहाय BJP-निफ्राय बा NDA-निफ्राय बिजाथि महरै गसंथादों। आं 1 लाखनिख्रुइ बांसिन भट मोननानै UPPL-नि बिजाथिया तामुलपुर समस्तियाव देरहागोन बेयो रोखा।